original ki jara thane so beshi abar banan thayo dawra sita ha dawra sita phai ani phai mas klai le roi bu bai le IPFT long live Tipraland long live Tipraland long live sini saren sini sakaw sapurnai rono daiti rongui sasti krak maro nai saren sini uporo je kakomon khairno daiti rongui sasti krak maro nai ayake coba chole nai ayake coba chole nai MLA sini sar Dhirendra Debormani gari tokronai rono daiti rongui sasti krak maro nai ayake coba chole nai ayake coba chole nai IPFT long live IPFT long live Tipraland long live Tipraland long live হামবাই তিনি 22 তারিখ মে 2021 সালनि জরাগো सिनि इस्ट तेलेमारा डिविजननि बिसिंति ख्लाइगै जे त्रिपुरा हास्टेनि बिसिंगो सिनि एडिसि आमसयगो जे IPF तिनि बिसिंति ख्लाइगै जे बन्दा खगजाकमानि आबो सिनि तेलेमारा इस्ट तेलेमारा डिविजन तरफ थेके बहायनो बन पालाइजागै दंगो जत सिनि तेलेमारा डिविजन जत आमसयगोनो तमानि बांगि बन्दा खगजाक हुमाले सिनि जे थांनाय 19 तारिखो सिनि सार एनसि जे ताकारजुला जम्पुइजुलागो जे बनि सिनि पार्टीनि कर्मीनि जे मीटिंग बा खायगानि थांफोरो जेरनि तिप्रामथानि थेमरां रक जेबनि उपरो आक्रमण खायखा तै फ्लेग कसम फ्लगै बनो लासिमंग रखा आबनो प्रतिबाद खायगै बरनो जे औ जागो जे गदाल जारनो दाइति रमै शास्ति क्राक रगानि बाङै बु दाबिनो जों जानगो तैबनि यागोलो थांनाय 20 तारिखो जे सिनि मान्दाय विधानसभानि सिनि MLA सिनि सार धीरेन्द्र देबबर्मा जे बेलबारि आबदि ब्लक खमतिया कम्युनिटी हल गानागो और बाहायनो जे तिप्रामथानि थेमरां रक जे कयेकजन फाइगै बनि घारिनो तख्रुखा तै बुखा गाहायनि बाङै जे और गोदालजारनो बाहायनो दाइति रमै शास्ति क्राक रगानि बाङै बनि बाङैबो जों दाबि जानगो तै बुतंगो जे थांनाय एडिसि चंबारि पाइमानि यागोलो जे त्रिपुरा हास्ति गनांगै जे जागागो तिप्रामथानि थेमरां रक जे सिनि सुगियानु खुंरकनो क्वांगमा जागो नखुक तख्रुखा सकसाखा माने लता बेबागनि तख्रुखा एम हाइखे जे साजानाय नंजानाय करै तंजानाय करै एम हाइखे क्वांगमा सिनि बरनो जे खायखा उ बररकनो बहायनो जे गदालजारनो रंगानि बाङै दाइति रंगानि बाङै बनि बाङै जों दाबि जानगो तै जारा नखुक सकसाजाकनाय तख्रुजाकनाय ए आबो हाइ बररकनो जतननो 3 लक्ष ख्लागै क्षतिपूरण रगानि बाङै आबनि बाङैबो जों दाबि जानगो गाहायनि बाङै तैबो जों सिनि ओ तिनिनि भनो तैबो तंगो जे एडिसि चंबारि पाइमानि यागोलो जे सिनि एडिसि विलेज प्राय 587 ता एडिसि विलेज तंमानि बिसिंगो जे बरनि जे एडिसि जे प्रशासननि तरफ थेके बेनि बाबे जे सिलेक्टेड चेयरमैन मेम्बार अमहाइखे मनिटरी कमिटी जे खामानि आबनो बहायनो दाइति रसागै नाथुं होनै जों बनि बाङैबो जों तिनि दाबि जानगो गाहायनि बाङै जत जागो तिनि बन खायजागै दंगो जतनो सिनि त्रिपुरा हास्टेनि जत सिनि ताकुक्तै बुकुक संना जों हामबायमाय आफारो जे तिनिनि जे बन जतनो पालायानि बाङै जों अ जागा सागानि मुसुगो सिनि IPFT तरफ थेके जों कयबै वालायगानि बुलायगानि बा तगलायगानि ओ जागा जों थांगिया जों शान्ति भाबे तिनिनि जे बन गाहाम खोरोंख्लायगै पाइगानि बाङै जों जतनि थानिगो सिनि इस्ट तेलेमारा डिविजन तरफ थेके जों बनि बाङै जों जतनि थानि कबबंनारागै आसुक साइनो कक पाइरेखा जतनो हामबाय।